हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर बिथांमोना पीएम किसान सम्मान निधि आसनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों। जाय आसनिनि गेजेरजों हादरनि आबादारि बिथांमोननो बोसोरै 6,000 रां खनथाम किस्तिनि गेजेरजों होनाय जायो। दा बे आसनिनि एप्लाइ खालामनाय हाबाफारिया 2021 बोसोरनि थाखाय नोंथांमोननि गोबाङानो बेनि थाखाय कमेन्ट्स हरदोंमोन जे आदा पीएम किसान आसनिनि एप्लाइ जाथ'वाखै नामा, पीएम किसान आसनिखौ दा एप्लाइ खालामनो हाया नामा बायदि बायदि। बेनिनो मोनसे कमेन्ट आं बेवहाय लानानै फैनाय बिथांनि मुङानो जाबाय हायना बर' आरो बिथाङा बेवहाय फोरमायदों आदा दायो गोदान एप्लाइ खालामनायनि खौरां फैथ'वाखै नामा, जोंहा आइ बाबाया आबादारि थेवबो बिसोरनाव हाबाखै। एप्लाइ खालामदोंमोन सकनि अनलाइन दखानाव, एप्लाइ खालामनायाव 800 रां लादों सानैजों। बिदिब्ला बे कमेन्ट्सखौ बेखायनो लाबोनाय जादों एप्लाइ खालामनाय समाव सानैजों बै गलादारा लानाय जादोंमोन 800 रां। बिदिब्ला बेबायदिथ' जेरावबो लानाय जाया, नाथाय आं बेवहाय नोंथांमोनखौ मोनसे खोथाखौ खावलायगोन जे नोंथांमोना मिथिनो थाखायनो बे रांखौ बिथांमोना जेरै बिदों बेबायदिनो होबोनो गोनां जादों। बिदिब्ला नेक्स्ट टाइम नोंथांमोना बेखायनो जाहाथे जेबो उसुबिदायाव गोलैनाङा, बेखायनो बे खेबाव अर्थात बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो अनलाइन आरो अफलाइन माबोरै एप्लाइ खालामनाय जायो आरो मा डकुमेन्ट्स गोनां जायो बे मोननैनिबो प्रसेसखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबायल' थादो। बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो अनलाइन आरो अफलाइन मोननैबो राहानि एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ दिन्थिनानै होगोन आरो अफलाइननि फर्मखौ बहा मोनगोन, मा डकुमेन्ट्स नांगोन, लास्ट डेट, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, एडुकेसनेल, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। साबायखर। पीएम किसान सम्मान निधि आसनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय आधार नाम्बारा गोनांथार। आधार नाम्बार गैयालासे नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि आसनिखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोना अनलाइनाव खालाम एबा अफलाइनाव खालाम, न'नि जायखिजाया सासे सुबुङाल'सो बेनि मुलाम्फाखौ लानो हागोन। बिदिब्ला गिबियावनो आं नोंथांमोननो दानिया अफलाइन एप्लाइ खालामनायनि प्रसेसखौ दिन्थिनानै होगोन। बिदिब्ला दानिया अफलाइन एप्लाइ खालामनो थाखाय बेनो नोंथांमोननि फर्मआ। बिदिब्ला दानिया नोंथांमोना बे फर्मखौ बबाव मोनगोन, मानिफ्राय कालेक्ट खालामनांगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव थानाय ग्राम पन्सायत नङाब्ला डेभेलपमेन्ट ब्लकआव थांनानै नोंथांमोना बे फर्मखौ गोरलैयैनो मोननो हागोन। बिदिब्ला नोंथांमोना थांनानै बे फर्मखौ लानानै नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनांगोन। लोगोसे बे फर्मजों माखासे डकुमेन्ट्स होफानो नांगोन। बे डकुमेन्ट्सजों लोगोसे नोंथांमोना बे फर्मखौ मोजाङै फिलआप खालामनानै जमा होनो नांगोन। बिदिब्ला दानिया नोंथांमोना नायदो बेवहाय गोजौ लिरनाय दङ प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि पीएम किसान। दानिया नोंथांमोना गिबिनिफ्राय नायबोदो बेवहाय फिलआप खालामनांगोन साब डिभिजन, नोंथांनि जिथु साब डिभिजन दङ, नोंथांनि जिल्लानि जिथु साब डिभिजन नोंथांमोना बेखौ बेवहाय लिरनानै हो। बेनिफ्राय ब्लक, नोंथाङा बबे डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो, बेनिफ्राय नोंथांनि भिलेज मा गामि नोंथाङा बेवहाय हो। बेनिफ्राय फार्मार्स नेम अर्थात आबादारिनि मुं, अर्थात नोंथाङा जाय बेनिफिसियारि अर्थात जायनि मुङाव खालामगोन बे नामखौ बेवहाय नोंथाङा फोरमायनानै हो अर्थात लिरनानै हो। बेनिफ्राय मेल फिमेल नोंथाङा बबेयाव गोलैयो बेखौ होब्लानो जाबाय। बेनिफ्राय एफओइस बेवहाय फादार आरो हासबेन्ड नेम, बेवहाय नोंथाङा फादार आरो हासबेन्ड नेमखौ होब्लानो जाबाय। बेनिफ्राय गाहायाव फैदो आधार आइडि, नोंथांनि जिथु आधार नाम्बार दङ बे आधार नाम्बारखौ बेवहाय बक्सआव मोजाङै फिलआप खालामनानै हो। बेनिफ्राय आइएफएससि कड, नोंथांनि पासबुकआव बेंकनि पासबुकआव जिथु आइएफएससि कड दङ नोंथाङा बे बक्सआव मोजाङै फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बार, नोंथांनि पासबुकआव थानाय जिथु नाम्बार दङ बे नाम्बारखौ बेवहाय मोजाङै एन्टार खालामनानै हो। बेनिफ्राय मोनसे मबाइल नाम्बार नोंथांमोना बेवहाय हो, डिअबि अर्थात नोंथांनि जन्म सानखौ बेवहाय होनानै हो। बेनिफ्राय केटेगरि, नोंथाङा बबे केटेगरिनि एससि एसटि अबिसि जेनेरेल बबे केटेगरियाव गोलैयो नोंथाङा बेवहाय फिलआप खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथांनि एड्रेस, नोंथांनि एड्रेसा बेवहाय नोंथांनि गामि, पस्ट अफिस आरो जिल्ला बेफोरखौ नोंथाङा मोजाङै फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। दानिया गाहायाव फैदो नोंथांनि सेल्फ डिक्लारेसन अर्थात नोंथांनि गावनि फोरमायथि। बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेखौ मोनसे फरायलांनानै बिथिंजाय आगदाथिंजाय नोंथाङा नुनो मोनदों येस आरो नो, नोंथांमोना नंगौब्ला नंगौ नङाबा नङा बेवहाय नोंथांमोना फोरमायनानै होब्लानो जाबाय। बिदिब्ला मोजाङै फरायना लादो। बेनिफ्राय गावबा गाव जिल्ला मथे अर्थात नोंथाङा नोंथांनि फोरमायथि मथे नोंथाङा बेवहाय नंगौब्ला नंगौ नङाब्ला नङा बेवहाय फोरमायनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय दानिया गाहायाव फैदो बिदिनो लेन्ड डिटेल्स, नोंथांनि जिथु हानि फोरमायथि बेवहाय नोंथांमोना बेखौ होब्लानो जाबाय। बेनिफ्राय बेवहाय केवाट नाम्बार अर्थात नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जिथु पाट्टा नाम्बार बे पाट्टा नाम्बारखौ बेवहाय होदो। बेनिफ्राय कास्ट्रा नाम्बार अर्थात नोंथांनि जिथु डाक नाम्बार बे डाक नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै हो। बेनिफ्राय एरिया, नोंथाङा नोंथांनि बे पाट्टा नाम्बाराव थानाय आरो डाक नाम्बाराव बेसेबां बिगानि हा दङ बेखौ हेक्टराव फोरमायनानै हो।
स' बिदिब्ला बेखिनियानो बेनिफ्राय गाहायाव फैदो दानिया डिक्लारेशन बाय द एप्लिकेन्ट दानिया नोंथांनि फोरमायथिखौ बेवहाय होनानै हो आइ बेवहाय नोंथांनि नामखौ होदो बेनिफ्राय एस अ सन अफ नोंथांनि फादार नामखौ होदो बेनिफ्राय भिलेज नोंथांनि एड्रेसखौ बेवहाय होब्लानो जाबाय दानिया आगसिथिंजाय नोंथांमोना डेट एन्ड प्लेस नुनो मोनदों बेवहाय नोंथांनि तारिख आरो नोंथाङा माब्ला जमा होगोन बे जायगाजों लोगोसे नोंथांमोना तारिखखौ बेवहाय होनानै हो बिनिफ्राय आगदाथिंजाय नुनो मोनदों सिगनेचार अफ एप्लिकेन्ट नोंथाङा जाय बिथाङा बेखौ एप्लाइ खालामदों बिथांनि नामखौ बिथिंजाय होब्लानो जाबाय दानिया गाहायाव फैदो नोंथांमोना नुनो मोनगोन पारमिशन टु द इउजार आधार नाम्बार दानिया बेवहाय नोंथाङा नोंथांनि आधार नाम्बारखौ बेवहाय फोरमायनानै हो बेवहाय आइ नोंथांनि नामखौ होदो एस अ सन अफ नोंथाङा नोंथांनि फादार नामखौ बेयाव होनो बेनिफ्राय भिलेज नामखौ नोंथाङा गामिनि नामखौ बेवहाय होदो दानिया एनक्ल'ज आधार नोंथाङा बेवहाय नोंथांनि जिथु आधार नाम्बार अर्थात आधार आइडि नोंथाङा बेखौ जेरक्स खालामनानै बेवहाय होफादो बेनिफ्राय नोंथांनि जिथु बेंक एकाउन्ट दङ नोंथांमोना बे बेंक एकाउन्टखौ बेवहाय जेरक्स खालामनानै होफादो स' बिदिब्ला गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों आरो मोनसे सिगनेचार नोंथाङा बेवहाय खालामनानै हो स' दानिया गाहायाव फैब्ला नुनो मोनगोन फर अफिस इउज नोंथाङा बेखौ जेबो खालामनांगौ गैया मानोना बेयो अफिसाव इउज खालामनायनि थाखायल'सो स' बिदिब्ला फर्मनि फिलआप खालामनाय प्रसेसा बेखिनियानोसै दानिया बेखौ नोंथांमोना फिलआप खालामखांनायनि उनाव डकुमेन्ट्स हिसाबै नोंथांमोना नोंथांनि इनकाम सार्टिफिकेट नोंथांनि कास्ट सार्टिफिकेट नोंथांनि भटार आइडि नोंथांनि बेंक पासबुक नोंथांनि ट्राइबेल सार्टिफिकेट बेजों लोगोसे नोंथांमोननि हानि जिथु खाजोना रिसिप्ट बेफोर गासैखौबो नोंथांमोना जमा खालामनानै नोंथांमोना बे फर्मजों लोगोसे नोंथांनि ओनसोलाव थानाय गाव पन्चायत नङाब्ला डेभेलपमेन्ट ब्लकआव नोंथांमोना बेखौ जमा होनो बे जाबाय फार्स्ट प्रसेस दानिया सेकेन्ड प्रसेस अनलाइन एप्लाइ माबोरै खालामनो हायो बेखौबो आं नोंथांमोननो बेवहाय दिनै फोरमायनानै होगोन स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना जुदि बेखौ रोंनानै लायोब्ला नोंथांमोना बबेबा अनलाइन गलायाव थांनानै नोंथांमोना 400-300 होस्लायस्लाय नोंथांमोना गाव गावनि मबाइलजों नङाब्ला सोरनिबा पिसिजोंनो नोंथांमोना बेखौ गोरलैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया गाव गावनि मबाइलाव नङाब्ला पिसिआव नोंथांमोना क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च बाराव टाइप खालामनानै हो pmkisan.gov.in नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै होब्लानो जाबाय सार्च खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन पीएम किसान सम्मान निधि आसनिनि जिथु अफिसियेल वेबसाइट बे गेवनानै फैगोन नोंथांमोना दानिया बेयावनो गासै खामानिखौ मावनो हागोन स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेखौ नायदो बेवहाय पीएम किसान सम्मान निधिनि जिथु अफिसियेल वेबसाइट बे गेवनानै फैबाय बेनिफ्राय नोंथांमोना दानिया गाहायजों फैयोब्ला नोंथांमोना बिथिंजाय नायदो राइट साइडआव फार्मार कर्नार दङ नोंथांमोना बेवहाय बेखौ गोरलैनो नायनो हागोन अर्थात अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन स' बिदिब्ला आरो गोबां खामानिखौ नोंथांमोना बेवहाय चेक खालामनो हागोन अर्थात नोंथांमोना बेनिफिसियारि स्टेटास सेल्फ रेजिस्ट्रेशन अर्थात बेनिफिसियारि लिस्ट बेफोर गासैखौबो नोंथांमोना बे वेबसाइटआवनो खालामनो हागोन स' दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो नुनो मोनदों निउ फार्मार रेजिस्ट्रेशन नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि पेज गेवनानै फैगोन दानिया नोंथांमोना बेवहाय गाहायथिं फैब्ला बेवहाय नोंथांमोननो मोननै अपसन बेवहाय नोंथांमोननो सेलेक्ट खालामनो होदों टप लिरआ नोंथांमोना बे मोननै अपसनखौ नोंथांमोना फिलआप खालामनो नांगोन बेवहाय मा बिदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना नायदो निउ फार्मार रेजिस्ट्रेशन फर्मनि थाखाय नोंथांमोना बेवहाय एन्टार आधार नाम्बार नोंथांनि जिथु आधार नाम्बार बे आधार नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै हो बेनिफ्राय गाहायाव जिथु केपसा कड दङ बे केपसा कडखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होनो नांगोन मोनसे खोथाखौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन जे नोंथांमोना उइदाउट आधाराव बेखौ नोंथांमोना अर्थात पीएम किसानखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा स' बेखायनो नोंथांमोना नोंथांमोननि गावबा गाव आधार नाम्बार दङब्लासो नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनो हागोन स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय गाव गावनि आधार नाम्बारखौ होनानै गाहायाव सार्च नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो क्लिक खालामनायनि होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि पेज गेवनानै फैगोन दानिया नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनो नांगोन स' नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामोबा दानिया नोंथांमोना बे फर्मखौ मोजाङै नायनानै फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय आसलथे बे फर्माव एसेबां गोराबो गैया नोंथांमोना गासैखौ नायोब्लानो बुजिनानै फिलआप खालामलांजोबनो हागोन स' बेवहाय गिबियावनो होनानै दङ नोंथांमोना स्टेटखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय साब डिस्ट्रिक्ट ब्लक भिलेज बेफोरखौ सेलेक्ट खालामनानै होदो बेनिफ्राय फार्मार नेम अर्थात नोंथाङा जायनि नामाव बेखौ एप्लाइ खालामगोन बेनि नामखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो अर्थात नोंथांमोना गिबियाव जायनि नामाव अर्थात आधार नाम्बारखौ होदोंमोन बिथाङाल'सो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आदारवाइज नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा बेवहाय जेन्डार नोंथाङा बबे जेन्डाराव गोलैयो बेखौ सेलेक्ट खालामनानै होदो बेनिफ्राय नोंथाङा बबे केटेगरिनि बेखौ फिलआप खालामनानै होदो बेनिफ्राय फार्मार टाइप्स नोंथाङा नोंथांनि जिथु हा बे हानि सायाव नोंथांमोना डिपेन्ड खालामनानै अर्थात बेसेबां हेक्टरनि हा दङ बेखौ नायनानै नोंथांमोना बे फार्मार टाइपखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय
बिनिफ्राय फैदो आधार आइडि दानिया नोंथांनि बेवहाय आधारखौ सेलेक्ट खालामनानै होदो बेजों लोगोसे नोंथांमोना अबसे आधारा बेवहाय अलरेडि नाम्बारा फैखागोन नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनो हानाय नङा बेनिफ्राय दानिया फैदो बेंकनि जिथु IFSC कड दङ पासबुकआव थानाय जिथु IFSC कड नोंथाङा बेखौ एन्टार खालामनानै हो बेनिफ्राय नोंथांनि बेंकआ बबे बेंकनि बेखौ सेलेक्ट खालामनानै हो बेनिफ्राय नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै हो बेनिफ्राय नोंथांनि एड्रेसा अलरेडि बेयाव फैखागोन नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय दानिया फैदो कनसेन्ट गिभेन दानिया बेवहाय नोंथांनि जिथु आधार नाम्बार बे आधार नाम्बारखौ दानिया नोंथांनि जिथु आधारनि अफिसियेल वेबसाइटआव लानानै थांगोन नोंथांमोना बेवहाय नोंथाङा बेखौ एप्रुभ खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना दानिया गाहायाव फैदो नुनो मोनगोन आधार बेवहाय मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेवहाय फिलआप खालामनानै होदो बेनिफ्राय नोंथांनि फादार मादार हासबेन्ड नेम बेवहाय फिलआप खालामनानै होनांगोन बेनिफ्राय गाहायाव फैदो दानिया नोंथांनि जिथु लेन्ड एरिया अर्थात लेन्ड डिटेल्स बेवहाय नोंथांमोना बेखौ होनो नांगोन बेवहाय सार्भे खाता नाम्बार अर्थात नोंथांनि जिथु खाता नाम्बार बेवहाय नोंथांमोना होदो अर्थात डाक नाम्बार बेनिफ्राय नोंथांनि जिथु डाक नाम्बार बेखौबो बेवहाय एन्टार खालामनानै हो बेनिफ्राय नोंथांनि हाया बेसेबां एरियानि दङ नोंथांमोना बेवहाय अर्थात बेसेबां हेक्टरनि दङ नोंथांमोना बेवहाय फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय स' दानिया बेखिनि गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय टार्म्स एन्ड कन्डिशन दङ बेखौ टिक खालामनानै हो बिनि उनाव गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना सेभ आरो रिसेट दङ नोंथांमोना जुदि माबाफोर गोरोन्थि दङब्ला बेवहाय रिसेट खालामनानै हो आदारवाइज नोंथांमोना बेवहाय सेभ खालामनानै होब्लानो जाबाय सेभ खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय बे फर्मआव अलरेडि सेन्ड जाहैगोन बेवहाय नोंथांनि जिथु फर्म साबमिट बे साबमिटआ जायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन साक्सेसफुलि रेजिस्टार्ड ओंखारनानै फैगोन स' दानिया नोंथांमोना बिदि खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोना बे स्टेटासखौ बबेयाव नायगोन बेफोर गासैखौबो दानिया बेवहाय आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायनानै नोंथाङा जे बेखौ एप्लाइ खालामबाय दानिया बे एप्लाइ खालामनाय नोंथांनि रेकर्डआ बेवहाय रिजेक्ट जादोंना एप्रुभ जादों नोंथाङा माबोरै चेक खालामनो हागोन स' बिदिब्ला बेनि थाखाय बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना गिबि पेजआव फैफिनदो बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैब्ला नुनो मोनगोन राइट साइडथिं जाय नोंथांमोना बेवहाय गाहायाव नायदो एडिट आधार फिलार रेकर्ड नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नेक्स्ट मोनसे पेज खेवनानै फैगोन आरो बे पेजआव नोंथांमोना नुदों बेवहाय नायनानै लादो बेवहाय आधार नाम्बार नोंथांनि दानिया बबे मोनसे डकुमेन्ट्सआ बेवहाय रिजेक्ट जादों बा एप्रुभ जादों नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हागोन बेवहाय नोंथांमोना नायदो नोंथांनि आधार नाम्बारखौ बेवहाय होनानै नोंथांमोना बेवहाय गाहायाव केपचा क'डखौ होदो बेनिफ्राय सार्च होदो दानि आधारा रिजेक्ट जादोंना जायाखै नोंथांमोना बेखौ चेक खालामनो हागोन बेनिफ्राय नों एकाउन्ट नाम्बारखौबो बेयाव बेबायदिनो चेक खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदिनो मबाइल नाम्बारखौबो एप्रुभ जादोंना रिजेक्ट जादों नोंथांमोना बेखौबो गोरलैयैनो चेक खालामनो हागोन फारसेथिं जाय नोंथांनि नाम जिथु बे नामखौबो नोंथांमोना बेवहाय रिजेक्ट जादोंना एप्रुभ जादों बेखौ गोरलैयैनो नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन स' बिदिब्ला दानिया बेखिनि खामानिखौ मावनानै ला नोंथांमोना सोलोंनानै ला अब्लानो नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव मिथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला दानिया बेवहाय बेखिनि मोनसे प्रसेस थांबाय दानिया नोंथांनि नाम लिस्टआ बेवहाय फैदोंना फैयाखै बेखौ माबोरै नायनो हायो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनानै दानिया जुदि बेफोर गासैबो एप्रुभ जाजोबनायनि उनाव नोंथांनि नाम लिस्टआ बबेयाव फैगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोननो आं बेवहाय दिन्थिनानै होगोन नोंथांमोना गिबि पेजआव फैफिनदो बेनिफ्राय नोंथांमोना गाहायथिं फैब्ला नुनो मोनगोन दानिया बेनिफिसियारि स्टेटास नोंथाङा जुदि गासैबो एप्रुभ जाखांनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बेनिफिसियारि स्टेटास नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नेक्स्ट पेजआव लानानै थांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय गावनि नाम अर्थात नोंथांनि नामा बेवहाय दंना गैया बेखौबो गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हागोन बेवहाय नायदो नोंथाङा दानिया बबे नाम्बारजों नोंथांनि नामखौ नायनो बेवहाय नायनानै लादो बेवहाय नोंथाङा आधार नाम्बारनि गेजेरजोंबो गावनि नामखौ नायनो हागोन एकाउन्ट नाम्बारजोंबो आरो मबाइल नाम्बारजोंबो स' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना बबे मोनसेजों नायो बेवहाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय बेखौ नायखांनायनि उनाव जुदि नोंथांनि नामा गमामा बेयाव फैमारोब्ला नोंथांमोना बे रांखौ गोरलैयैनो मोननो हागोन स' बिदिब्ला नोंथांमोना अनलाइनाव एप्लाइ खालाम एबा अफलाइनाव एप्लाइ खालाम जुदि नोंथांनि नामा बे लिस्टआव दङब्ला नोंथांमोना बे रांखौ गोरलैयैनो मोननो हागोन अर्थात नोंथांमोना अफलाइनाव एप्लाइ खालामदोंब्लाबो नोंथांमोना अनलाइनाव बेबायदिहै गावनि नामखौ चेक खालामनानै लानो हागोन जुदि नोंथांनि नाम लिस्टआ बे लिस्टआव दङब्ला नोंथांमोना बे रांखौ मोननो हागोन आरो बेवहाय मोनसे खोथाखौ नोंथांमोननो क्लियार खालामनानै होनो सानदों जे थांनाय जायफोर बिथांमोना खनबा आरो खनद'नि किस्तिखौ मोनदों बेनि उनाव आसामाव बेनि रांखौ होनाय जाथ'वाखै स' बेबायदिनो माब्ला होनाय जायो बे रांखौ नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन स' बिदिब्ला आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथां भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो